श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबो फालिदों दैगुसु सेसाफानि बाजाराव। क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि मंगलाजरानि बेन्दोंआव थानाय दैगुसु सेसाफानि बाजाराव सानब्रैनि हाबाफारिजों श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबोखौ कमिटिनि आफादगिरि मोगथां स्वर्गयारि आरो नेहाथारि जोंखां ब्रह्ममोननि दैदेननाय आरो रायजो राजाफोरनि हेफाजाबजों गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोननाय जादों। नुनो मोन्दोंदि जोबोद समायना रमायना बर' हारिमुनि गाननाय जोमनायजों धोननि बिमा श्री श्री लक्ष्मी बिमाया थारैनो समायफ्लेनाय आंगो बिमा होनना फोथायनायजों गोबां सिबियारिफोरा नुजाथिफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नोंगौ फुं समाव ब्रह्म धोरोमनि जयग होनाय जायो आरो धोननि बिमा श्री श्री लक्ष्मी बिमाखौ मोसा मोसा दामनाय देनाय बेंफारथिजों बरायना मन्दिर सिङाव थिसननायजों लोगोसे हाबाफारि बायदियै बयबो गाव गावनि गोसो बायदियै फुजा एबा आरज गाबनाय खुलुमनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। फुजा कमिटिनि आफादगिरि मोगथां सोरगियारि बिथाङा दानि सोलिफु बिटिआर सोरखारखौ बिमा लक्ष्मी मन्दिरनि जिरायसालि आरो सोरगिदिं वाल बाउन्डारि लुफुंनानै होनो थाखाय अनसुंथाइ मोननो खौरांनि गेजेरजों आरज गाबदों आरो खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानो। नंगौ बे जोंनि दैगुसु बाजार कमिटिया गुबुन गुबुन बोसोरनि बायदिबो फालिबाय थादों। देग्लायबो थिग बेबायदिनो जोङो आइ बिमा लक्ष्मीखौ फालिलांबाय थादों आरो जोङो अराय सम जोङो फालिलांबाय थागोन। जों आइ बिमा लक्ष्मीखौ सानब्रैनि हाबाफारि लानानै फालिदों जाहाथे जोंनाव बे आइ बिमा लक्ष्मीखौ जाहाथे जों मोजां फालिलांनो हायो, बेनो जोंनि कमिटिनि डिसिसन आरो। ओरैनो बे हाबाफारिया जाहैबाय जों लोगोसे बर' भिडिअ दं, गासै ज' जों कमिटिजों लोगो नांनानै मेलाखौ फालिनाय जादों आरो। जाहाथे दिनैनि नैबे जोंनि आइ बिमा दैगुसु बाजार कमिटिनिफ्राय जोङो बेखौनो रायजो राजा बयखौबो खावलायो जाहाथे गासैबो जोंनि नैबे फुजा फोरबोआव फैनानै जाहाथे जाया लोङा जाहाथे मोजां जाहाथे जोंनि फुजा फोरबोआव फैनानै खुलुमफैयो आरो लोगोसेनो जाहाथे नांलाय खमलाय दावराव दावसि जायाजासेनो जों जोंनि कमिटिनिफ्राय जों बेखौनो खावलायहरो आरो। नंगौ बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां। जों दानि बिटिआरखौ बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारखौ जों खावलायहरनो सानो जाहाथे जोंनि नैबे आइ बिमा लक्ष्मीखौ जों गोबाव समनिफ्राय फालिबाय थादों, नाथाय जोंनाव जेबो माबा जिरायसालि एबा जोंनाव बाउन्डारि वाल अननानै जाहाथे जोंनो नैबे आइ बिमा लक्ष्मीनि एरियाखौहाय जाहाथे बाउन्डारि वाल आरो जिरायसालि हरो, बेखौ आं दानि बिटिआर सरकारखौ खावलायहरनाय थाबाय आरो। जों सरकारनिफ्राय जेबो मोननाय जायाखै, नाथाय जोंखौ माखासे सुबुङा हेफाजाब होदों। दा जोंखौ आइ बिमा लक्ष्मी बिमाखौ मानगोनां मुस्रि प्रमद स्वर्गयारिया हरदों आरो जग्य खरसाखौ मानगोनां मुस्रि रत्नेस्वर ब्रह्मआ हरदों आरो गाननाय जोमनायनि बेलायाव हरदों मुस्रि फुलन ब्रह्मआ हरनाय जादों, बेनो।